खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि मुङा मुस्रि रामा बसुमतारी आं गोदान मोनसे यूट्यूब चेनेल खुलिदों चेनेलनि मुङानो जाहैबाय आंनिनो गुबै नामजों आङो चेनेलखौ खुलिनाय जादों मुङा रामा बसुमतारी बे चेनेलनि गेजेरजों आङो बायदिसिना ब्लग भिडिअ बा एन्टारटेनमेन्ट बा मिउजिक भिडिअ बा शर्ट फिल्म बेबायदि आङो कन्टेन्ट लाबोगोन जियानो जाया मानो आंहा गुबुन मोनसे यूट्यूब चेनेल दंखायो अब्लाबो आङो नैबेखौ आंनि मुंजों गोदानै आङो जागायनाय जाबाय दा आसा खालामदों नोंथांमोना गासैबो आंखौ हेफाजाब खालामगोन बा आंनि भिडिअफोरखौ नायलांगोन आं बिदिनो ब्लग भिडिअफोरनि गेजेरजों माखासे सुबुंफोरनो मिथियैखौ मिथिहोनो नाजागोन आरो माखासे गियानफोरखौ आङो सुबुंनि गेजेराव फोसावना होनो बा समाजनि गेजेराव फोसावना होनो आं नाजागोन बिदिनो आङो सम सम मिउजिक भिडिअफोर लाबोगोन आंथ' मालाबा मेथाइ रोजाबखायो मिउजिक भिडिअनि गेजेरजों आङो जोंनि बर'नि जि हारिमु बे हारिमुखौ आङो सुबुंनि गेजेराव फोसावलांनो नाजागोन आरो बिदिनो इडुकेसननि भिडिअबो आं मालाबा लाबोगोन दा आङो जोंनि माखासे उन्दै फरायसाफोरनो माखासे गियान होनो थाखाय बिजाबनि सोमोन्दै माखासे मिथियैखौ मिथिहोनो थाखाय बा फोरोंनो थाखाय आङो भिडिअ लाबोगोन आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन दा जिखियानो जाया मानो रायजोफोर अन्नानै आंखौ एसे मदद खालायदो हायोबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नटिफिकेसनखौबो अलाव होनानै लादो जाहाथे आंनि भिडिअआ नोंथांमोननि खाथियाव बा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो गोजोन्थों।